नैबे मानसिखौ मोजाङै सिनायनानै ला। बिथांनि मुङा जाबाय बे रन्जित डेका। बिथाङा बजालि हायार सेकेन्डारिनि मास्टारनो। बिथाङा मास्टार मावलायसो, मास्टार मावो बिथाङा। दिनै 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35 बोसोर थैनायनि सान। जों दिनै बर'फोरा बेखौ गोबाङै दुखुयैनो गाजा गोमजायै जोंफोर फालिदों। बड'फाया जोंनि गोग्गानाय आरो बड'फाया जोंनि हारिनि मोनसे सिनायथि दा, जायखौ जों बड'फा, बर'नि बिफा। बे मानसिखौ बिथाङा टेररिस्ट होननानै बुंदों। बिथाङा ससियेल मिडियायाव लिरदों, सोंदों, सासे टेररिस्ट, सासे आतंकबादिनि सायाव नोंथांमोना मानो इसिबां अननाय? बमा आरो गुलिजों बेसेबां मानसिफोर थैलांबाय। आननेसेसारि बड'लेण्ड बिनायनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा। आननेसेसारि बड'लेण्डखौ बिनानै जाय बुस्थुखौ मोनिखौ नोंथांमोना दाबिनानै समाजनि गेजेराव मुगैलायनाय आरो हिंसा हिंसिखौ नोंथांमोना लाबोदों। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो माने मिनिखांनो ओंखारो बे बाथ्राखौ बुंदों। थ' रायजोफोर, आङो बिथांखौ बारा बुङा। मानि थाखाय बुङा? दिनै जोंनि अल बड'खौनो बिथाङा लासिंसिं खालामदों। जोंनि अल बड'खौनो बिथाङा दिनै टेररिस्ट बुंबाय। मानो होनोब्ला बड'लेण्डनि सिमाङा जोंनि साफ्रोमबो बर'फोरनिनो सिमांमोन। दिनै दा जिरायनानै थाबाय थानाय CM मिस्टार प्रमद बर' सार, बिथाङाबो टेररिस्टमोन नामा? दिनै दिपेन बर' सारा टेररिस्टमोन नामा? बिथांमोनाबोथ' बड'लेण्ड दाबिदोंमोन। आं सानो दिनै बे भिडिअखौनो गोबां माने शेयार खालाम हाजासे आरो बेनि सायाव जोंनि बर'फोरा एक्सन लानांगौ। जोंनि सरकारा, बिटिआर सरकारा, जोंनि एबसुफोरा बिनि सायाव एक्सन लानांगौ। बिथाङा माबायदि बिदि बुंनो हाखो? बड'फाखौ, जाय बड'फानि बाथ्राया, जाय बड'फानि गियाना, जाय बड'फानि साननाया जोंनि साफ्रोमबो बर'फोरनि बिखायाव एकदम मथ'दे दोहो खामग्लिनानै दोंबाय थायो आरो जों बेखौ गोसोआव लाखियो। जों बर'फोरनि थाखाय दिनै बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बे प्रि प्लान जानो हागौ। रायजोफोर मोनथिगौना दिनैनि दिनावसो बिथाङा माबोरै बुंनो हाखो बिदि? फारसेथिं इलेक्सन फैबाय थादों। थ' बिदि मानसिनि सायाव जोंनि बर'नि जिथु गिदिर गोलाव, जोंनि बर'नि जायफोरा जोंनि बर'खौ दा सालायबाय थादों, बिथांमोना एक्सन लानांगौ।